दिनै आरो खनसेबाव आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। बेबायदिनो जोङो इसोरनि अननायाव जोंखौ इसोरा अननायजों मोजाङै दैदेनबाय थागोन आरो जोङो गावखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आं मिजिं थियो। जोङो आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों गोथार बाइबेलनि बाथ्रा, गोथार शास्त्र जोङो सोलोंगासिनो दङ। बिनिखायनो इसोरा बे शास्त्रखौ सोलोंनायाव जों बयखौबो आशीर्बाद होफ्लायगोन होननानै आं सानो आरो बे आशीर्बादजोंनो जोङो बे संसाराव मोजाङै इसोरनि अननायजों जोङो थांनानै थानो हागोन होननानै आङो आसा खालामो आरो मिजिं थियो। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों जोङो बयबो सोलोंज्लायगोन, जोङो बाइबेलनिफ्राय लानानै सोलोंगोन। बेयो जाहैबाय सासे गियानि आइजोनि बाथ्रा। जे गियानि आइजोनि बाथ्रा जोङो बिनि सोमोन्दै सावरायगोन। जोङो गोबाङानो मिथिनो हागौ जे सासे आइजोआ गंसे न'खरनि मैखोम बिबानगिरि होननानै जों बयबो मिथिनो हायो। सासे आइजोआ गंसे न'खरखौ जौगाहोनोबो हायो आरो बियो न'खरखौ सिलिंखार खालामनोबो हायो। बेबायदि खेमथा बेहा दङ। मानोना गंसे न'खरनि न'खर सिंनि रिक्सआ दायथ'आ बिनियावनो गासैबो थाजोबो। हौवा मानसिफ्रा रावबो मिथिया जे बिसोरो गुबुनाव थांनो गोनां जायो आरो गुबुननिफ्राय न'आव बोरैहाय मा मोनसे एसे मोनदेरनाय लाबोनो हागोन, माबा मोनसे बुथुमनो हागोन, बेखौ हौवा मानसिफ्रा सेस्था लाबाय थायो आरो खायदा खालामबाय थायो। नाथाय गंसे न'खरनि मेइन बिगोमाया जे आइजोआ, बिनि सिङाव न'खर सिङाव मा जादों मा जायाखै, न'खर सिङाव मा नांगौ मा नाङा, न'खर सिङाव माबायदि सोलिदों मा सोलियाखै, बेखौ गासै सासे आइजोआ मिथिजोबो। बेनिखायनो बे न'खरसिंनि गासै सला मेला, गासै रिक्स लानाय दायथ'आ सासे आइजोनियाव थायो। बेनिखायनो बे आइजोआ गोसो जायोब्ला न'खरनिफ्राय गासै धोन सम्पतिखौ बियो नस्थ' खालामजोबनो हायो आरो न'खरखौ बियो धोन सम्पतिजों बुंफब होनानै बियो जौगाहोलांनोबो हायो। बेबायदि बेहा खेमथा दङ। मानोना बिनियाव गासै न'खर सिंनि रिक्सआ दंजोबो। बिनिखायनो गोथार बाइबेल शास्त्रआव बोसोन बिजाबनि 14:7 बेबायदि बुंदों, गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरो नाथाय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामो होननानै गोथार बाइबेलनि बोसोन बिजाबनि 14:7 बेबायदि बुंदों। सासे आखल गैयै हिन्जावा बियो जेबो गियान गैयैया न'खर सालायनाया जोबोद गोब्राब। जे बियो गावनि गथ'खौ बोरै दैदेननांगौ, बोरै मोजां खालामलांनांगौ बेखौ बियो मिथिनाय नङा आरो न'खरखौ बोरै गथि गथि बियो सामलायनांगौ, न'खरखौ बोरै गथि गथि बोरै बेंनांगौ बेफोरखौ बियो मिथिनाय नङा। गावनि फिसाया बाहेराव ओंखारलांनायनि उनाव जि खामानिखौ मावना फैदों, फैखांनायनि उनाव न'आव फैयोब्ला बिनि फैनाय समाव माबायदि बिखौ बिहेभ खालामनांगौ, माबायदि आखु दिन्थिनांगौ बेफोरखौ बियो मिथिनाय नङा। बबावबा थांना फैयोब्ला हरखाब बियो माब्लाबा रायनोबो हागौ, बबावबा थांना फैयोब्ला माब्लाबा एसे लेट जानानै फैयोब्ला बिखौ माब्लाबा सोंखारिनानै रायनोबो हागौ। बेबायदि आरो अनेक रोखोमनि जे सासे आइजोनियाव गियान थानांगौ। जेब्ला सासे आइजोनियाव बेबायदि गियानफ्रा गासैबो थाजोबो अब्ला बे गंसे न'खरा अराय सम सुखु गोजोनाव थायो आरो बेबायदिनो जेब्ला समाव सुखु गोजोना बे गंसे न'खराव थायो अब्ला मावनो दांनो बोलो मोनो। जेब्ला समाव मावनो दांनो बोलो मोनो आरो थुलुंगाखांनायफोरखौ मोननो हायो अब्ला गंसे न'खरा बियो गोजौ फारसे जौगालांबाय थायो। अब्ला गंसे न'खरा जौगालांनो गोनां जायोब्ला सासे मैखोम बिबानगिरि हिसाबै आइजोआ बयनिख्रुइबो न'खर गंसेनि मैखोम बिबान लानांगोन आरो बे आइजोआ अब्ला मैखोम बिबान लानो गोनां जायोब्ला बेफोर गासैखौ थिग मथि दैदेनलांनो थाखाय गियाननि गोनांथि दङ। अब्ला गियाननि गोनांथियाव नोंथाङा गियानखौ बबेनिफ्राय मोनगोन? गियानखौ नोंथाङा बबेनिफ्राय गियानखौ मोननो हागोन? बेयो जाहैबाय गिबियाव सासे आइजोआ इसोरखौ गिग्रोथारनांगोन। सासे आइजोआ इसोरखौ गिग्रा जाथारनो नांगोन गावनि न'खरखौ दैदेननायाव। गावनि न'खरखौ जौगाहोनोब्ला, गावनि न'खरखौ गोजौ फारसे आवगायहोलांनोब्ला, गावनि गथ' गथायखौ मोजाङै फोरोंनोब्ला, गावनि न'खरखौ मोजाङै सामलायलांनोब्ला बियो गियाननि गोनांथि दङ। आरो बे गियाननि गोनांथि जानायलाय गियानखौ जोङो बबेनिफ्राय मोननो? बियो इसोरखौ गिग्रा जाथारनांगोन। सासे आइजोआ इसोरखौ गिग्रा जाथारनांगोन अब्लासो बियो इसोरनिफ्राय गियानखौ मोननो हागोन आरो बे इसोरनिफ्राय मोननाय गियानजों बियो न'खर गंसेखौ मोजां दैदेननानै बियो गोजौ फारसे जौगाहोलांनो हागोन आरो गंसे न'खरा बे आइजोनि गियाननि गेजेरजोंनो सुखु सान्थि आरो गोजोन जागोन। बोसोन बिजाबनि 1:7 बेबायदि बुंदों, इसोरखौ मान होनायानो गियाननि गुदि, मूर्खफोरा साननायबो गैया आरो गियानखौबो सोलोंनो इस्सा गैया होननानै। बिनिखायनो
बोसोन बिजाबनि बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाबनि 7:7 सिरियाव बुंदों, फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि, मूर्खफोरा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इस्सा गैया। बेबायदि मोजां राव लिरदों। बिनि जाहोना जाबाय जे फोरबोखौ गिनो रोंनायासो गियाननि गुदि। गिबियाव नोङो गियानि जानोब्ला फोरबो इसोरखौ जिसुखौ सासे आइजोआ गिग्रोथारनांगोन। जुदि इसोरखौ गिनो रोंबायब्ला बियो हामा होननायखौबो मिथिगोन, थगायनाङा होननायखौबो मिथिगोन, रागा जोंनाङा होननायखौबो मिथिगोन, नंखाय बुंनाङा होननायखौबो मिथिगोन, बांसावनाङा होननायखौबो बियो मिथिगोन, एरसन एरब्रब खालामनाङा होननायखौबो बियो बुजिनो हागोन सासे आइजोआ जुदि इसोरखौ गिनो रोङो। नाथाय जुदि इसोरखौ गिनो रोङाब्ला बियो गावनि गथ' गथायखौबो अननो रोंनाय नङा, गावनि न'खरखौ मोजाङै सामलायनो रोंनाय नङा, हामा होननायखौबो मिथिनाय नङा, बेबायदिनो नंखायखौबो बियो बुंनो गिनाय नङा, बेबायदि बियो बांसावनोबो गिनाय नङा, सोरनिबा सायाव एरसन एरब्रब खालामनोबो बियो गिनाय नङा। गावनि बिसाया बेलेगाव थांनानै फैयोब्ला माबायदि बेखौ बेबहार खालामनांगौ बेखौबो बियो रोंनाय नङा। माब्लाबा लेट जानानै फैयोब्ला बेखौ रायनोबो हागौ। सोंग्रा हसिया मानो लेट जानाय बेफोरखौ खुनु सोंनाय गैया, माबा गैया, बेबायदिनो बेखौ रायगोनबो जानो हागौ। दा बेबायदियाव न'खरा गोजोन जानाय नङा। दा बेखौ नोङो गियानखौ लानोब्ला नोङो फोरबोखौ नोङो गिग्रोथारनांगोन। सिगाङाव इसोरखौ जिजासखौ नोङो गिग्रोथारनांगोन, अब्लासो नोङो बे गियानफोरखौ लानो हागोन। आरो बे गियाननि गेजेरजोंसो नोङो न'खर गंसेखौ मोजाङै सामलायलांनो हागोन, अब्लासो न'खर गंसेया मोजाङै जौगालांगोन। बोसोन बिजाबनि 12:4 सिरियाव बेबायदि बुंदों, आखल गोनां हिन्जावा मान आरो रंजानाय लाबोयो, नाथाय जाय हिन्जावा बिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो बिसायनि लागै बेगेङाव जानाय केन्सार रग बादि होननानै बुंदों। खनसे नायबावनि, आखल गोनां हिन्जावा मान आरो रंजानाय लाबोयो, नाथाय जाय हिन्जावा बिसायनि सायाव अपमानखौ लाबोयो बियो बिसायनि लागै बेगेङाव जानाय केन्सार रग बादि होननानै जे बाइबेला बोसोन बिजाबनि 4 सिरियाव रोखा बुंदों। बियो माबोरैहाय? जे बिसाया बियो गुबुन जायगायाव थाङो, जे अखानायै फुं जाब्लानो बियो बाहेराव ओंखारो, जे मा मोनगोन मा मोना, न'खराव मा लाबोनो हागोन मा लाबोनो हाया बियो सानबाय थायो, आरो बेबायदिनो न'खराव गथायनानै होफैयो। आरो बेखौ जे गथायना होफैदों बेखौ जे गावनि बिसिया बियो सामलायनो नांगौ। बेखिनि जे गावनि बिसाय लाबोनाय बेजोंनो नोंथाङा बा नोङो न'खर गंसेखौ नोङो सामलायलांजोबनांगोन, न'खर गंसेखौ नोङो मेनेज खालामलांजोबनो नांगोन, बेजोंनो नोङो गथ' गथाय फोरोंनो नांगोन, बेजोंनो नोङो गुबुन न'खरनि गासै खामानिखौ मावजोबनो नांगोन। जुदि बिसाया नोंनिया जे बुरजा खामायनानै होफैनो हायाब्ला बे इसे खामायनायजोंनो नोङो मेनेज खालामनांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि बिसाया जे इसे खामायनानै लाबोबाय, नाथाय बेखौ नोङो मोजाङै सानै हयै इसेखौ इसे नों बाहायनो रोङाखैबा, बुरजा मोननाय समाव बुरजा बाहायनो रोङाखैबा, दा मोजां मेनेज खालामनो हायाब्ला दा बिनि सायाव बिसाया नोंनि सायाव रागा जोंनाय फैगोन। दा बेजोंनो माब्लाबा नांलाय खमलायबो जानो हागौ। जेब्ला नांलाय खमलाया जायो अब्ला न'खर गंसेया हान्थि जाया। न'खर गंसेया जुदि हान्थियाव गैया अब्ला गोजौ फारसे आवगायलांनायाव सोब साइडखै बियो बेन्ड जानानै थायो। बेबायदिनो होफैसेयावबो जुदि थोआयानो जाबाय थायोब्ला निस्सय नोंथांनि सायाव जे नोंनि बिसाया सन्तुष्ट जानाय नङा, गोजोननाय थानाय नङा। जे गोजोननाया अरायनि थाखाय थानाय नङा। जेब्ला समाव न'खरसे गंसेया हौवा हिन्जाव रायजो जायो, जेब्ला समसिम रायजो जाबाय थागोन, जुदि न'खर गंसेखौ हिन्जावा मोजाङै मेनेज खालामलांनो हायाखैब्ला बियो हिन्जावनि सायाव गोजोननाय थानाय नङा। बेनिखायनो बे हिन्जावखौ लानानै गोजोननाय गैयैलाय बेखौनो केन्सार रगजों रुजुनाय जादों बाइबेलाव। बोसोन बिजाबनि 3:10 सिरियाव बेबायदि बुंदों, आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब, बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार। आरो 9 सिरियाव बुंदों, जेसे गोबाव बियो थांनानै थायो एसे गोबाव बियो बिसायनि गाहामनि थाखाय मावो, हामिफोरखौ मावथारा। बे आखल गोनां आरो गियानि आइजोखौ मोननाया जोबोद गोब्राबथार होननानै बुंदों बाइबेलाव। बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार होननानै बुंदों। बे आइजोआ जे बिसाया जि थिनो बेखौ मानियो होननानै बुंदों, जेखौ हामा होनदों बेखौ मावा होननानै बुंदों, आरो बियो बिसाया बादा होनायफोरखौ मानियो, आरो हामिफोरखौ बियो मावथारा होननानै बुंदों।
बियो जेसे गोबाव थांनानै थायो बियो बिसायनि गाहामनि थाखाय मावो आरो हामिफोरखौ बियो मावथारा। 15 सिरियाव बुंदों सान ओंखारा सायावनो सिखांनानै न'खरनि थाखाय जानाय लोंनाय मुवाफोर थामथिम खालामो होननानै बुंदों। 19 सिरियाव बुंदों बियो मावथि आरो जानजि खाफ्रानानै हाबा मावसोबाय थायो। 20 सिरियाव बुंदों बियो हावरिया आरो नांगौफोरनो होनायाव आखाइ गोलाव। 23 सिरियाव बुंदों गागिफोरनि जुथुमायावबो बिनि बिसाया सासे मिथिसार जानाय मानसि जायो। 22 सिरियाव बुंदों बिनि खुगानिफ्राय गियाननि रैसुमै बाथ्राफोर ओंखारो। 27 सिरियाव बुंदों बियो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो न'खरखौ बेङो। 28 सिरियाव बुंदों बिनि गथ' गथायफ्रा मोजां मोननायखौ दिन्थियो आरो बिसायाबो बाख्नायो। जे मोननै इम्परटेन्ट खोथाखौ एकदम गोसो होनो गोनां। जे मोनसे खोथाया जाहैबाय जे बे गियानि आइजोनि गथ' गथायफ्रा जे आइजोखौ गावनि बिमाखौ जोबोद मानियो होननानै बुंदों। जे मानो मानियो जे बिनि बेंनायाव हुन्थुस्थ' जायो। मानो मानियो जा बे मानिनायनि खारना जाहैबाय जे गावनि गथ' गथाया मा नांगौ मा नाङा बे गथ' गथायखौ बेंनायाव बियो आखा फाखा। बियो आखा फाखा बिनिखायनो जे आखा फाखाखाय गावनि बिमाखौ गथ' गथाया मानिसोगारो। आरो बेबायदिनो गावनि बिसायाबो बिखौ बाख्नायो होननानै बुंदों। बिसायजों बाख्नाय जानांगौआ जोबोद गिदिरनि बाथ्रा, जोबोद बेबायदिनो गोब्राबनि बाथ्रा। माबोरैहाय जे सासे बिसाया हिन्जावखौ बाख्नायदों माने दा बे हिन्जावनि सायाव बिहा जोबोद सन्थुस्थ' दं। माबोरैहाय जे बिनि मावनाय दांनाय, बिनि सोलिनाय, बिनि न'खर बेंनाय गासै बिथिङाव बे गावनि बिसाया सन्थुस्थ' दं। मानो बियो गियानि आइजो जानायखाय गावनि बिसायखौ न'खर बेंनानै बियो सन्थुस्थ' खालामनो हादों। बेनिखायनो बे बिसाया बिखौ बाख्नायो। बोसोन बिजाब 3 बालाबनि 29 सिरियाव बुंदों बिसाया बुङो गोबांथार मोजां हिन्जावफोर दं, नाथाय बयनिख्रुइ नों मोजांसिनथार। बेबायदि हिन्जावनि बिसाया बुङो जाहैबाय आरो गोसोफ्राव साननानै लायो बे संसाराव माने गोबांथार हिन्जावफोर दङ, नाथाय नोंनो बयनिख्रुइ साबसिनथार होननानै बेबायदि बुङो बिसाया जेब्ला समाव सासे आइजोआ गियानि जायो होननानै बुंदों। बेबायदि आखल गोनां आइजोनि खाथियाव गोबांथार महर गोसा हिन्जावफोर थायोब्लाबो नाथाय बे महर गैयि सासे आइजोआ जुदि गियानिब्ला बेबायदि गियानि आइजोखौ खाथियाव महर गोसा जुदि दङब्लाबो बेखौ समायनासिनथार नुयो आरो बेखौ मोजांसिनथार मोनो। बेनिखायनो बिसाया बुङो जाहैबाय नोंनो बयनिख्रुइ साबसिन। मानोना नोंनि मावनाय दांनाय सोलिनाय न'खर बेंनाय गासैयाव नोंनि बिसाया सन्थुस्थ' दं आरो नोंथांखौ जे बिसाया मोजां मोनो मानोना नोंनि गासै सोरगिदिं बिथिं मावनाय दांनाय आखल आखु मोजां जोब। बेनिखायनो नोंखौ मोजां मोनो। जुदि अब्ला नोंखौ मोजां मोनो आरो जुदि नोंबो बिनियाव गोजोननायखौ मोनगोन। बेनिखायनो गासिबो गोरोबनायजों मावलायनायाव न'खर गंसेखौ दैदेनलांनायाव जौगानाय फैयो। बेबायदि हिन्जावा सासे बिसायनि मुकुटफोर बायदि जायो। जेरै सासे राजाया मुकुट गानोब्ला बेखौ बेसेबां मोजां समायनाय नुनो मोनो, बेबायदिनो सासे बिसाया बेबायदि आखल गोनां गियानि जुदि बिसि मोनोब्ला बे बिसिया बिसायनि मुकुटफोर बायदि जायो। माबोरैहाय जे बे समाजाव मानसिफ्रा बुंगोन आमखानि हिन्जाव जोबोद मोजां गियानि होननानै मानसिफ्रा जुदि बुङोब्ला अब्ला आमखा होननाय लोगो लोगो जे बे हिन्जावखौ मख'नाय लोगो लोगो नैबे हौवाया मख'जाग्रोयो जे आमखा माने मुंखौ आमखा होननाय लोगो लोगो जे बिनि उनावसो हिन्जावखौ होनो जे आमखानि हिन्जाव। बे हिन्जावनि सिगां आमखाया जे हौवानि मुङा फैग्रोयो। बेनिखायनो जे इनि उनाव गियानि होननाय लोगो लोगो मोनसे समायनाय फैबाय जे आमखानि हिन्जावा गियानि। बेनिखायनो बे गियानिजोंनो जे आमखानि हिन्जावजों लोगोसे बे गियाना थाफानायखाय बिनि सिगां हौवाया मख'जाबाय। बे हिन्जावा हौवानि समायना मुकुट बायदि जायो। बे हिन्जावनि गेजेरजों बियो मोजां मुंखौ खामायनो हादों। बेनिखायनो बियो बे गावनि हौवानि मुकुटफोर बायदि जायो। गावनि हिन्जावजों बियो समाय होजायो। बेनिखायनो जों बुंनो हायो जे सासे गियानि आइजोआ सासे हौवानि मुकुटफोर बायदि
जोङो रिजायनानै बुंबा बुंनो हायो। जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बाइबेलनिफ्राय लानानै सासे गियानि आइजोनि सोमोन्दै जोङो सावरायबाय जे माबायदि गुन थायो आरो बे गियानखौ जोङो बबेनिफ्राय मोननो हायो बेखौ जोङो सोलोंबाय जे बे गियानखौ मोननोब्ला नोंथाङा गिबियाव इसोरखौ गिग्रोनांगोन, गिबियाव जिसुखौ गिग्रोनांगोन। बिनि उनाव अट'मेटिकेलि जुदि नोंथाङा गिग्रोनो रोंबायब्ला गियाना नोंनियाव हाबगोन। हामा होननायखौ नों मिथिगोन, मावनाङा होननायखौ नों मिथिगोन, नंखाय बुंनो नोङो गिगोन, बेबायदिनो बांसावनो नों गिगोन, बेबायदिनो नोंथाङा एरसन एब्रब खालामनो नोंथाङा गिगोन, बेखौ मावनाय नङा। गाज्रिखौ नोंथाङा जुदि इसोरखौ गिबायब्लाथाय मोनसेबो मावनाय नङा, अब्ला अट'मेटिकेलि नोंथांनियाव गियाना फैखागोन। मानोना नोंथाङा इसोरखौ गिदों। इसोरखौ गिनायनि उनाव नोंथाङा गियानि जाबाय। बे गियानखौ लानानै न'खर गंसेखौ मोजां फारसे आवगायलांबाय थानो हायो। दा बे जों बाइबेलनि गेजेरजों जोङो सोलोंबाय, जों मोननो हाबाय। आङो बारा गोबाव लाबोनो सानासै, आं बारा गोबाव बुंबाय थानो सानासै। दिनै बेखिनियावनो आङो दोनथ'नो सानबाय। दा बेनि सिगां नोंथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रै मोनहैनानै बयनिबो सिगां नोंथाङा नुनो मोनो। दिनैनि थाखाय एसेनोसै। आमेन। खुलुमबाय।